खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 22 मार्च 2023 बारायजाय बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे सोमोनांथाव जाथाय आसामनि हाजो ओनसोलाव थानाय गंसे मन्दिरनि फुख्रियाव हरखाबै ना आरो हांसोफोरा थैलाबायदों। नाथाय बेफोर ना आरो हांसोफोरा हरखाबै माबोरै हारसिं थैलाबायखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै आरो बे ना आरो हांसोखौ फुख्रिनि दैया गुबुंलेनि थाखाय थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। सासे रायजो बेंगिरिया इंलिश रावखौ फरायनो रोङा बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि बिथाङा। जोंनि बे भारत हादरनि माखासे सामलायगिरिफोरा बबे लामाजों सोरबा इंलिश फरायनो रोङा आरो सोरबा इंलिश बुंनो रोङा। बेबायदिनो मेघालय रायजोनि रायजो बेंगिरि पागुसवान बिथाङा इंलिश फरायनो रोङा होननानै मेघालयानि चिफ मिनिस्टार कंराड सांमा बिथाङा फोरमायदों। केएमबिनि टेक्सखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खुंगिरि खाम्फा बरगयारी आरो केएमबिनि चेयारमेन प्रतिभा ब्रह्मनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानायखौ नुनो मोननाय जादों। केएमबि एबा क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि टेक्सनि सायाव बे जाथाया जादों आरो बे जाथायनि भिडिअ'आ आथिखालाव समाज बिजोंनि गेजेराव गोबां गोसारगासिनोबो दङ। শিডিউল আমাৰ মানুহবোৰ মানে অসুবিধা পাব নালাগে। Some rates has to be fixed in a very nominal rate in our 6th schedule. আমি চেষ্টা কৰিছো আগৰ পৰাই from the very beginning. আৰু যি আমি দিছো এইটো ড্ৰাফটে আছে। It is not imposition. Trial and error method. ঠিক আছে আৰু trial and error method. It is not an imposition. It's a trial and error method. আৰু সেইকাৰণে এই টেন্টত যেতিয়া আমি পাইছো even we could feel the pain. আৰু আমিয়ে নহয় বহুত জিলাত সবে পেইনটো ফিল কৰিছে। क'क्राझार मेडिकेल कलेजाव ट्राइबेलफोरनि थाखाय 65 जौखोन्दो रिजार्भ लाखिनांगौ। थाबैनो लाइमोनफोरनो साख्रिनि थिसनथाइ होनांगौ। ट्राइबेल सुबुंफोरखौ इनाय खालामनाय आरो बुथारनायखौ बन्द खालामनांगौ। हाग्रा ओनसोलनिफ्राय होस्रांनायखौ बन्द खालामनांगौ। बर' हारिनिफ्राय बर'निनो मन्थ्रि दङ नाथाय बिथांमोना जोंनि हारिनि थाखाय थैना थांनायनि थाखाय जेबो फंसे बुङाखै। आबुङै फेलें जादों आरो बिटिसि सोरखाराबो दिनै ट्राइबेलफोरनि थाखाय जेबो मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै होननानै बनसनिफ्राय रोखा बुंथिदों। गेदेमा रायजो राजा नोंथांमोनखौ नोंथांमोना जेसेबां हायो बनसनि प्रिन्सिपल्स आरो आइडिय'लजिस बनसनि जि थांखि बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड बेखौ जाफुंसार होनो नोंथांमोना बिखा फोदांनानै जोंजों आवगायबोनांगोन। जोंजों सापर्ट होनांगोन। जोंनि जि मोनसे दिनै खुद्रिसारनाय जोंनि दिनै बे मोनसे मावनाय बे मावनाया जोंनि बेक्तिनि थाखाय नङा। बे मावनाया जाहैबाय जोंनि बर' जाथिनि थाखाय फैबाय थानाय फंबाय बिनानाव मोननि थाखाय इयुननि थाखाय जों दिनै बेखौ जों मावदों। सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव गोबां जोंनि बर' मानसिफ्रा सोरबा आगोलनि बिग्रायारि बिथांमोन जेरै XBLD XNDF बिथांमोना हालाय हाफाय दिनै बिथांमोना NIA फोनांजानानै बेसेबांबा हालाय हाफार जाबाय आरो बे सान्थि सुक्ति जानायनि उनाव गोबां जोंनि बर'फोरनि कन्ट्राक्टर बिथांमोना दिनै पुलिसजों सिग' खालामजानानै गोबां कौटि कौटि थाखा दिनै बिथांमोना पुलिसनि थ्रुयै दिनै लानानै थांजाबाय आसाम सरकारजों। आरो बेनि गेजेरावबो दिनै खुनु दिन जोंनि बर'फोरनि गेजेराव खुनु दिन मोनसे मोजां परिबेसखौ बिथांमोना थांनानै थानायनि थाखाय जोंखौ स्कप होबाय थायाखै। बरन्स दे जोंनि बिटिसि सरकारा दिनै जोंनि बर' मानसिजों सामलायजादों। दे जोंहा आसाम सरकाराव दिनै आसामनिनो मन्थ्रि दं बर'निनो मन्थ्रि दं नाथाय बिथांमोना जेबो जोंनि जाथि थैनाय थांनायनि थाखाय आवाज होआखै। टटेलि जों बुंनो थाङो आसाम गभर्नमेन्टआ फेलियर। जोंनि ट्राइबेलफोरनि समयसाफोरखौ सुफुंनानै होनो हायाखै आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट बिथांमोनाबो दिनैसिम जोंनि जि मोनसे बर' ट्राइबेलफोरनि थाखाय जि मोनसे खामानि मावदों बेखौ दिनै मोजां मावनो हायाखै। मोनसे मुगैथाव जाथाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय साकमता मडेल गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया सासे हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनो थाखाय नाजानाय दायाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों।
हमजानाय गाहाय फोरोंगिरिनि मुङा जाबाय नित्यानन्द शर्मा। नित्यानन्द शर्माया सासे 9 थाखोनि हिनजावसा गथ'खौ आनजादनि एन्सार शीट देखायनो थाखाय फरायसालियाव लेंहरनानै बे जाथायखौ खालामना जादोंमोन, नाथाय हायासै। उनाव गथ'आ खुनुरुखुमै दुथां प्रिन्सिपालनि आखाइनिफ्राय खारलांनो हानानै गासैबो जाथायखौ नखराव फोरमायनायनि उनाव नखरनि मानसिफोरा पुलिसनो केस होयो आरो दायनिगिरि दुथां नित्यानन्द शर्माया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।